खुलुमबाय साबायखर नोंथांमोननो बयनोबो दिनैहाय जोंनि दुलाराय बर' समाजनि गायसनगिरि आफादगिरि आदा राजेन्द्रनाथ बर'नि श्राद्ध सारादु जायखौ जों होनना बुङो बिथाङा थांनाय 6थि आगस्ट अक्ट'खालि रुंसारि जानानै थांबाय दुखु गोनां जों बयनिबो थाखाय दुलाराय बर' समाजनि थाखायथ' बयनिख्रुइबो गोनांसिन माने मानसिमोन बियो आरो जोंनि थाखाय गिदिरसिन माने दुखुनि बाथ्रा बियो मानोना आङो 2023 मायथाइयाव जेब्लानाखि बिबान लायो दुलाराय बर' समाजनि आफादगिरि हिसाबै लोगो बिथांनाव फैनानै आङो सुबुरुन लाफैदोंमोन बिथाङा आंनो गाव मावफुंनो हायै माखासे गिदिर आरो जोबोद गोनां खामानिफोरनि बाथ्रा बुंदोंमोन दहाय जोङो बिथांनि जिउनि सोमोन्दै सावरायनायावबो मख'दों बेखौ आं बाहाय नोंथांमोननि सिगाङावबो बुंनो लुबैदों जे बर'फोरनि गेजेराव जुदिअ दाब जायगायाव लकेलाइज्ड हिसाबै जोंहा मोनसे दोरोङारि बा कास्टमारि ट्रेडिशनेल ल' दंबाबो जायखौ जोङो दानि मुगायाव बा दा समाव आरोखि गोदोनिफ्रायनो गावबुरानि गेजेरजोंनो जों बेखौ बाहायबोयो गामिनि रायजो जानायाव एफा एनै फुटकाट फिसा फिसौ केसफोरखौ बिजोंनो सुस्रांनानै लायो नाथाय बे माबाया दोरोङारि जेनाखि नेमखान्थि आयेन बेखौ कडिफाइ खालामनो जोबोद गोनां मानोना जेसेबां ट्राइबेल माहारिफोर जनजातिफोर 6थि सिडिउलाव दङ बिसोरनि गोनांसिन मोनसे बाहागोआ जाहैबाय बिसोरहा गावस्रानो मोनसे कास्टमारि ल' थाखायो दा कास्टमारि ल'आ दिनैनि बाथ्रा नङा जोंनि समाजा जे समनिफ्राय जोनोम मोनदों जोंनि बर'फ्रा जे समनिफ्राय दङ दस्राफ्राबो जेरै दङ बेबादिनो नाथाय दस्रा आदार ट्राइबेल आरोखि जनजातिनि बाहेरायाव थानाय दस्रा माहारिफोरनि रायजो जानायाव कास्टमारि ल' होननाय बेबादि दंजों बाथ्रा गैया बिसोरो खिन्थु जेनेरेलाइज भाबै बे रेगुलार नर्माल जेनाखि आयेन कानुन बेजोंनो बिथांमोना सोलियो दा जोंनि गेजेराव बे कास्टमारि ल'खौ जोंहा कडिफाइ खालामनांगौ दं बिथाङा आदा राजेन्द्र बर'आ बिथाङा गावनि नाजानायजों बेखौ 19आवहाय सेबखांनानैबो दिहुननानै गालांनो हादों जेखौ बिनि दानि सिगांनि बिटिसि सोरखाराबो एप्रुभेल होदोंमोन बिथांमोननि रांजोंनो बेखौ सेबखांनाय जादों नाथाय बेयाव माखासे थालांनाय एफा एनै खुदखाट माने सर्टकामिंफोर दङ आरो लोगोसे बेखौ जोङो इंलिसावसो कनभार्ट खालामनांगौ बेनिफ्राय गभर्नमेन्टनि हाइकर्टनि आरो सुप्रिम कर्टनि जोङो एप्रुभेल लाबासो बियो मोनसे स्टेन्डार्ड आयेन हिसाबै गनायजागोन आरो अब्ला जोङो बेखौ जोंनि रायजो जानायाव जेब्लानाखि बाहायगोन होमब्ला इभेन जेनाखि नर्माल आयेन जेरै कर्ट कासारिफोर दं बेफ्रावबो बे थाखोसिमनि बिथोराव थानाय जुदि केसफोर लानानै थाङोबा बिसोरो मा होनगोन जे बे नोंसोरनि कास्टमारि ल'आव दङ नोंसोर बाहायनो रिजल्भ खालाम जोंनाव फैनो दरखार गैया बा जेखौ जोङो बाव रिजल्भ खालामबाय बे बाव हयथ' बिसोरो एक्सेप्टबो खालामाबो जानो हागौ दा बेबादिबा मा जायो जोंनि बर'नि ट्राइबेल हिसाबै 6 सिडिउलनि मोनसे माहारि हिसाबै जोंनि डिस्टिंक्ट आरोखि रोखा मोनसे सिनायथि जों मोननो हायो बा मोननो हागोन दा बे खामानिखौ जोंहा जोबोद गोख्रोङै मावनांगौ आं दहाय जोंनि मानगोनां एमएलए साहबखौबो खावलायदों जे जाहाथे जोंनो माने मदद होफायो रांखावरिनि बाथ्रा दं बेखौ मोनाब्ला जों खामानिखौ मावनो हानाय नङा आरो जिहेतु बर' समाज गायसननायनि गुदियाव आबसुनि कन्ट्रिबिउसन दङ बिथांमोननि साननायजोंसो 1995निफ्रायनो जुरिनानै 89 आरो 89आवबो जुरिदोंमोन आरो बिनिफ्राय नै जोङो बेखौ दुलाराय महरावहाय जोङो माबा दाफुंनो हादों 2006आवहाय दा बिनिनो सोलिनाय बा बिनिनो कन्टिनिउटियावहाय आं दा आफादगिरि आं सानो बयनिबो रायजोनि मदद मोनोबा जोङो जोंनि मावनो गोनां खामानि आरो जोंनि बर'फोरनि गेजेराव जिहेथु दा गावजों गाव माने हेंथा हेंथि ज' जानायनि बाथ्राखौथ' बयबो मिथिखागौआनो नाथाय माबोरै खालामनो 1 नाम्बार 2 नाम्बारा जाहैबाय जोंनि गेजेराव दा माने ड्रागनि फेहेग्रा मुवा नासानि जे प्रब्लेम दङ आरो बिसि गोनां फिसाय गोनां गथ' गोनां मानसिफ्रानो जे खारफादला खालामनानै जे समाजाव मोनसे उस्रिंखल गाज्रि माने आब्रुथि गैयै मोनसे परिस्थिति लाबोगासिनो दं बेखौ जेनेबा गावबुरा लेभेलाव जायगा बिसोरो सुजाङो नाथाय बेनो थोजासे नङा बेखौबो जोङो रोखा मोनसे लाइन अफ एक्सन लानानै जुदि जों खामानि मावाब्ला जोङो समाजाव जोङो संशोधन लाबोनो हानाय नङा आरो बे जिनिसा जेसेबांखि जाया मानो जोंनाव बे सुख दुखनि माने जोबनो थाङा जागोन आरो न'खरा मोजां थायोब्लासो आसलथे समाजावबो खामानि मावनो थाखाय मानसिफ्रा होमबा
गोख्रों गोसो मोनो बेखौनो आं रायजोफोरनो मिथिहोनाय जाबाय।